गोदान एक्सपिरियेन्स बेयो ओरैबायदि बर'फोरनि जे उत्साह नुबाय आङो बर' रायजोनि हौवा हिन्जाव एसेबां बहाय उत्साह देखायबाय दिनै बर' साहित्य सभायाव बिदि जुदि जों उत्साह देखायजोबनो हायोब्ला बर'फ्रा जेरावबो बर'फ्रा एखेबारे उन्नत मोनसे जाति जानो हागौ मस्त मोजां जाति जानो हागौ दिनै बेवहाय जेसेबां नुबाय आं एफा बुरजा मानसिफोरबो खामानि मावनाय गावबा गाव खामानिखौ मोजां मावजोबदों बयबो माने थिना लाब्लानो मावो गावनि खामानिखौ मावदों बयबो मोजाङैनो मावदों भेरि साक्सेसफुल मोनसे माबा जाबाय बियो हिउज मिटिं गिदिर मोनसे मिटिं जाबाय बियो बेबायदि जुदि जों समाजखौ सालायनो हायोब्ला बर'फ्रा जोंनि भबिष्यतआ मस्त उज्जवल जागोन जों आङो खुब एनकारेज मोनबाय दिनै फैनानै बेवहाय जे बर'नि फिउचारा मोजां जों उन्नत मोनसे जाति जानायनि लामायाव जों दा बर' हारिया मोनसे सेकेन्ड लार्जेस्ट पपुलेसन अफ आसाम स्टेट सानसे समाव थारैनो बड'लेण्ड स्टेटखौ मोनगोन नामा सार बिदि बुंनो सानो बेखौ बुंनाया दिगदार खिन्थु बर'फ्रा माने नोंसोर नाय 50 बोसोर सिगाङाव जों बर'फ्रा जेबायदिमोन दा बै बर'फोर नंला जों दा माने मस्त एडभान्स जाबाय बर'फ्रा आरो बेनिफ्राय जोङो अनेक खस्थ'नि बिथोराव जों फैबाय दा जोंहा इन्सार्जेन्सि दंमोन गावजों गाव जुद्ध नांलायनाय दंमोन दस्रा जुद्ध नांनाय दंमोन अनेकखिनि भायलेन्स दंमोन बड'लेण्ड एरियायाव दा दिनै जोङो सान्तिपुर्ण मोनसे भाबाव दङ आरो नैबे भाबखौ लानानैनो नैबे अबस्थाखौ लानानैनो जोङो जा प्रग्रेस लामायाव जों थांनो हायो दा जोंहा भायलेन्स गैलिया बड'लेण्डआव सिगाङाव ओरैबायदि भायलेन्स दंमोन जे जोङो माने न'आवनो थानो गियोमोन जोंनि न'आव जों थानो गिनाय बायदि मोनसे परिस्थिति दंमोन दा बे गैलिया जोंनाव दा सान्तिपुर्ण गासिबो जेरावबो जेराव बर' एलेखा दं बेवहाय बिटिएडिआवनो जाथों दस्रायावबो जाथों बर'फ्रा सान्ति भाबै रायजो जागासिनो दं दा बे सान्तिनि सुबिदाखौ लानानैनो जोङो मस्त आगुवायनानै थांनो हायो जोङो माखासे जोंनि बर' थुनलाइ आफादनि गेजेरजों माबाफोर मेन इस्युस मेन इस्युसआ जे बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफादा साननो खुब दरखार जे भाषाखौ जों बोरै इमप्रुभ खालामनो हायो बर' भाषा माने दाबो इमप्रुभ भाषा जायाखै जोंना अनेकखिनि जों माने शब्दखौ दाबो जों नागिरना मोना माबायदि एक्सप्रेस खालामनांगौ आरो बेल' नङा जोंनि उच्चारणफ्राबो माने मोजाङै जाया उच्चारणखौ मोजाङै खालामनो हानांगौ जिखुनु भाषा जों रायलायोब्ला उच्चारणखौ मोजाङै खालामनो हानांगौ बे बर'आवबो जोङो बेखौ खालामनो हायाखै बेखिनिखौ जोंहा खालामनो दरखार दा बर' थुनलाइ आफादा बेखौ खालामनो खुब दरखार बर' पियरखौ माने गोबाव लागोन समाया पियर बर'खौ आंथ' रायलायनो हाखाया आंबो बुजिनाय नङा रायलायोब्ला दा बेखौ मोजाङै फोरोंनांगोन मोजाङै शुद्ध खालामनांगोन आरो भाषाखौ नाय नों दा प्रत्येक भाषायानो मिक्सआप जाजोब्बाय नों जुदि एसामिसबो रायलायो नोङो दा बेंगलि रायलायो बा हिन्दी रायलायो समय दस्रानि भाषाबो हाबफैयो नङा होमबा इंलिसनि वार्डबो हाबफैयो दस्रा हाबफैयो दा बर'नि भाषायाव बे बुरजासिन दङ असमिया वार्ड थायो इंलिस वार्ड थायो शब्दफ्रा थाजोबो मिक्स जाजोबो आरोखि बेयो माने बेखौ जोङो मोजाङै सिन्था खालामनानै जोङो आसल गोदान वार्ड लाबोनांगोन बेखौ इउज खालामनो हानांगोन जोङो थेंक इउ